BJP लिडारखौ नुवा टप लिडारा गासै खालि बिश्वजित दैमारिल' जाफिनो दा दिनै बिश्वजित दैमारि थानायखाय हिमन्त बिश्व शर्माया बिराद पावार मोनदों हिमन्त बिश्वनि थाखाय बिश्वजित दैमारियानो सेकेन्ड चिफ मिनिस्टारनि समान खामानि मावदों दिनै बिश्वजित दैमारिखौ लाबोनो हानानै बेखौ गावनो नङाबा बे उकिल गगৈ बादिखौ बा आमिनुल इस्लाममोन बादिखौ बेवहाय खुनु असमिया मानसिया स्पिकार जानानै होबथानो हानाय क्षमता गैयामोन दा बिश्वजित दैमारि सारा जोंनि थाखाय बा दिलीप सैखियानि थाखाय मानो बुंनो हादिया बै समाव जों मिन्थिबाय हादोंमोन दिपेन बर'आ लास्ट मुहूर्तआव बिथाङा राजनितिक नङामोनब्लाबो फुरा राजनितिखौ हाबनानै बिथाङा बिजेपिखौ देरहाहोनो थाखाय बिजेपिखौ दिलीप सैखियाखौ देरहाहोनो थाखाय बिजेपियाव हाबाखैब्लाबो बिजेपिनि जानानै बिथाङा फुरा खामानि मावबाय जों मिथिखाबाय बिथाङा बिजेपि जाखाबाय दिपेन बर'खौ सानबाय मा दा दिपेन बर'खौनो बिसोर दा दिलीप सैखियाखौ देरहाहोयोबा दिलीप सैखियाबो दिपेन बर'खौ बिथाङा दिपेन बर'खौ देरहाहोगोन दिपेन बर'खौ देरहाहोनानै बिजेपिनिफ्राय देरहाहोनानै दिपेन बर'खौ सिफ खालामनायनि बिथांहा सिङाव सिं प्लेन पलिसि दंमोन आरो खुलुमनाय थाबाय नंगौ दिलीप सैखियानि मेन भाव बा दिलीप सैखियानि गोजौआव फैनाय बा एमपि जाफैनायाथ' जों बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि सिनस्रि लिडार जोंनि बिथां मानगोनां दिपेन बर'नि थाखायनो बिथाङा गोजौआव गाखोनो मोन्दों बा एमपि जाहैदों जों बुंनो हायो नाथाय दिपेन बर' सारा बिथाङा मानो दाबो बुङाखै बुंनो हायैनि खारना मा आरो बुङैनि खारना मा खिन्थु जोङो मिन्थिदों बै समाव जों मिन्थिबाय हादोंमोन दिपेन बर'आ एबसुनि प्रेसिडेन्टनिफ्रायथ' नागारनोसै नागारखाबायखौनो होनबाय बे खालि माबाखौल' नेनानै दङ सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्सखौ नेनानै दं जाबायमोनबो दे नागारसिगोनबो टार्मफ्राबो जोब्बाय गोबाव सम मावबाय गावबो बुंबाय गोदानाव गावनो मिडियायाव बुंग्रोदों जे आं गोबाव सम मावबाय ओमफ्राय दा आङो गाहाय रिटायारमेन्ट लानानै माबा मोनसे जाथिनि थाखाय मावबावनोसै जोंबो सानदों दे मोनसे पलिटिकेल लाइनाव फैखागोन बा माबा मोनसे ससियेल वार्कआव मावनानै बिथाङा माबा जाथिनि थाखाय सिबिबावगोन होननानै दिनै बिथाङा फैनाय लोगो लोगो लास्ट मुहूर्तआव बिथाङा राजनितिक नङामोनब्लाबो फुरा राजनितिखौ हाबनानै बिथाङा बिजेपिखौ देरहाहोनो थाखाय बिजेपिखौ दिलीप सैखियाखौ देरहाहोनो थाखाय बिजेपियाव हाबाखैब्लाबो बिजेपिनि जानानै बिथाङा फुरा खामानि मावबाय आरो जों मिथिखाबाय बिथाङा बिजेपि जाखाबाय आरो बिजेपिनिफ्राय जों मिथिखाबाय बिजेपिफोरा बुंबाय जोंनो बर'निफ्राय टप लिडार नांगौ माने साब्रै साबासो नांगौ होनना बुंबाय बिजेपि लिडारखौ नुवा टप लिडारा गासै खालि बिश्वजित दैमारिल' जाफिनो दं दा बेहाय दिपेन बर'खौ मोनदेरबाय जाबाय दिपेनखौ मोनबाय आरो बे नागारबावदों दा माखासेखौ बोदोंमोन माखासेया दासिमबो जाथि सुं माबायाव थानायखाय बा दलाव थानायखाय बा जाथि सुं थानायखाय बिसोर थाङाखै दा दिपेन बर'खौ सानबाय मा दा दिपेन बर'खौनो बिसोर दा दिलीप सैखियाखौ देरहाहोयोबा दिलीप सैखियाबो सानदोंमोन गाव माबा जाबाय गावनो दाना माने आसाम प्रदेशनि बिजेपिनि प्रेसिडेन्ट आरो बे प्रेसिडेन्ट जायोब्ला दिपेन बर'खौ बिथाङा दिपेन बर'खौ देरहाहोगोन दिपेन बर'खौ देरहाहोनानै बिजेपिनिफ्राय देरहाहोनानै दिपेन बर'खौ सिफ खालामनायनि बिथांहा सिङाव सिं प्लेन पलिसि दंमोन आरो दा दिपेन बर'आ बैहाय जुदि एबसुनि प्रेसिडेन्ट कनफारेन्सआवनो जुदि गारखायोमोनब्ला बा हगारनानै होयोमोनब्ला खोब सम्भब बे समनिफ्रायनो आरो बिथाङा बिजेपियाव मावगौमोन आरो बिथाङानो बिजेपिनिफ्राय देरहालांनानै बिथाङानो सिफ जागौमोन बे बिथां बिजेपिनि बे थांखि खिन्थु दिपेन बर'आ गावनि भाइखौ दाननानै लाबाय होननांगौ ना मा होननांगौ जाखो जोङो बुजिनो मोनला जे दिपेन बर'आ जे माबा मावनांगौ होननानै एबसुनि कनफारेन्सनि लास्ट पर्यन्तआव बिथाङा गावखौ माबा खालामाखिसै ओमफ्राय मा माखासे समनि उनाव जे माने चार्जखौ गथायनाय जागोन माने माबाखौ प्रेसिडेन्सिखौ गारनाय जागोन माने गथायनाय जागोन होनबाय खिन्थु बे समावनो डिक्लेयार खालामखायोबा गैला होननानै खिन्थु चार्जखौल' उनाव गथायगोन होनोब्ला एसे मोजां जागौमोन खिन्थु चार्जखौ माने प्रेसिडेन्टखौनो सेलेक्ट खालामाखिसै प्रेसिडेन्टखौनो गारनाय जायाखिसै दा बेवहाय एबसुनिफ्रा जोंनि रायजो राजाफ्रा एल'मेल' सानबाय मा जाखो आरो मानो बे मोनसे सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्स टार्मिनेटिं पिरियडआव मानो बे जिनिसा माने ब्रेक जाखो नैबे जिनिसा गोबां एबसुनावबो गोबां आनसलिकफ्रावबो बा जोंनि रायजो राजानाव गोनो गोथो जाखादोंमोन माबोरै जाखो खिन्थु बेहाय स्रा जायोब्ला सोरबा सासेखौ प्रेसिडेन्ट जाबायमोन आरो दिपेन बर'आ फुरलि ओंखारबाय नोंखौ चार्जखौ होथ'आबालानो माखासे दिल्लीनि प्रग्राम खालामनांगौ माबा खालामनांगौ बे थांखि दंब्ला चार्जखौल' होथ'आबाबो जाबायमोन खिन्थु बे समनिफ्रायनो बिथाङा बिजेपिनि मावबोबाय थादों आरो जों मिथिनो मोनदों बिथाङा बिजेपिआव थांनाय लोगो लोगो बिजेपिनि सिफ खालामखागोन दिलीप सैखिया बेजों खाथांखासैमोन आरो दिनै बिश्वजित दैमारि सारनि खेथ्रआवबो जों बेखौनो बुंनो हायो
बिश्वजित दैमारिया सासे दिल्ली पार्लियामेन्टनि नर्थ इस्टनि टाइगार होनजानायमोन बिथाङा नर्थ इस्टनि टाइगार होननानै जों बुङो आं बिश्वजित दैमारि सारखौ लोगो हमदों बे समावनो बिश्वजित दैमारिखौ जेला आं बेयाव लोगो हमबा बिथाङा जाफैबायमोन नङा जोङो माखासे बे रायजोनि खामानि मावनायाव बा जोंनियाव दा बिथांनावबो जोङो एसे माबा गभर्नमेन्टनि माबाफ्राव ओरै जाबाय बेखौ जों खोन्थाहैदोंमोन बिथांनो हेल्प बिदोंमोन बेबायदिखौ जोङो जाहाथे चिफ मिनिस्टारनो बुंनानै होयो बेबायदिखौ खालामना होयो नाथाय माखासे समाव बिथांमोनहा बे गाव बुंबाय आंथ' बुंबाय सार नोंथ' नर्थ इस्टनि टाइगारमोन जेराव माने 100 जननि बिथोराव नोंथाङा सासेयैनो ट्राइबेल मानसि सासेयैनो बर' मानसि जानानै नोंथाङा रायजो सभानि एमपि जानानैनो बे समाव टाइगार बादि जादोंमोन दिनै बेखौ नुहुरनानै बिश्वजित दैमारिखौ बाव दोनबाय थायोब्ला बे निश्चय बर'फोरनि थाखाय माबा मोनसे खालामबावगोन साननानै गिनानै नै जोंना बामोना बेखौ पलिसि खालामनानै लाबोनानै सार नोंथ' गावबुरासो जाफैबाय गावबो बुंबाय सिखार लाबाय जे आङो जेबो मावनो हाला जाथिनिबो बुंनो हाला पार्टिनिबो बुंनो हाला बे खोथाखौ गावबो सिखार लाबाय आंनि सिगाङावबो गावबो सिखार लादों जे बुंनो हाला होननानै नोंखौ दा आं सार नोंथ' गावबुरासो जाफैबाय माने नों ओरैबो जानानै बुंनो हाया ओरैबो जानानै बुंनो हाया खालि बेल' र' ओरै र' होननानै हमथानोल'सो हाबाय बै मालाय सोरबा दावराव खालामबा बेखौल'सो खालामनो हायो बिसारा जेला रायजो राजाफ्रा ज' जाबाय होनबासो डिक्लेयारल'सो होनो हायो नोंथाङा बे खोथाखौ गावबो सिखार लाबाय दा दिनै बिश्वजित दैमारिखौ लानानै हिमन्त बिश्व शर्माया बाहाय लाबोनो हानायनि खारना मा बे दिनै एसेम्ब्लियाव स्पिकारा बिनो स्ट्रं मानसि नांगौ माने हिमन्त बिश्व शर्माया प्लेनिंखा बिहा बेना बेसेबां गोबावनिफ्राय प्लेनिं खालामखायो 5 बोसोर नङा 7-8 बोसोरनिफ्राय प्लेनिंखा बियो दिनै बिश्वजित दैमारिखौ लाबोनो हानानै बेखौ गावनो नङाबा बे उकिल गगৈ बादिखौ बा आमिनुल इस्लाममोन बादिखौ बेवहाय खुनु असमिया मानसिया स्पिकार जानानै होबथानो हानाय क्षमता गैयामोन दा दिनै बिश्वजित दैमारि थानायखाय हिमन्त बिश्व शर्माया बिराद पावार मोनदों हिमन्त बिश्वनि थाखाय बिश्वजित दैमारियानो सेकेन्ड चिफ मिनिस्टारनि समान खामानि मावदों बे दा बिश्वजित दैमारि सारा जोंनि थाखाय बा दिल्ली सुइकियानि थाखाय मानो बुंनो हादिया बा दाख्लै मारै आं खोथायै मारै बे बुंदों दिल्ली सुइकिया आं बेखौ मोजां मिथियाखै होनना बुंबाय बिथाङा दाइभार्ट खालामदों आरो बिथाङा मिथिगौ मानो होनबा बिथाङाबो बुंनो हाया आरो दिल्ली सुइकियाखौ जेबो बुंनो हाया बिथाङा मानो होनबा बिथाङा बिजेपिनिनो सासे एमएलए जानानै बिथाङा स्पिकार दा खिन्थु बिथाङा दिलीप सुइकियाया बे पलिटिकेल माबाखौ बा कनस्टिटिउसनखौ मिथिथारै बे नङा दिलीप सुइकिया मिथिगौ बे कनस्टिटिउसन संबिधानखौ मिथिगौ नाथाय दिलीप सुइकियानि बे बुंनायखौ जोंना बिश्वजित दैमारि साराबो बेखौ जेबो बिनि सायाव माने रियेल खोथाफोरखौ बुङाखिसै माने बेबो एरायनानै थाबाय दिनै बिश्वजित दैमारि सारा गाव मिथिनानै बुंनांगौमोन जे बे जिनिसा 6 शिड्युला मा आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकआ मा बेखौथ' मिथियैनि खोथा गैया दिनै बे दिलीप सुइकियानि बेबायदि बुंनायाव जोंनि बर' लिडारफोरनि सायाव जोंनि रायजो राजाफ्रा बिराद सन्देह बा बिराद गोसोआव आघात मोननाय दुखु मोननाय जे जों मानो थाखाय नांदोंमोन बा जोङो एथ'ग्राब हाजार मानसि थैदोंमोन दाथ' 5,000 बुङो 5,000आव आंबो सासे मुंख्लं न'खरनि 5,000आव आं 5,000आव गोग्लैनाया आंबो सासे नाथाय बे 5,000ल' नङा जे बे आन्दलनाव थैनाया 15,000निफ्राय 20,000नि गेजेराव जोंनि मानसि भिक्टिम जानानै थैदों खिन्थु 5,000खौ नैबे एफुनि उमुक होननानैल' डिक्लेयार होदों नैबे उमुक बिएलटिनि थैनाय नैबे उमुक दा एनडिएफबिनि थैनाय होनबाय नाथाय बिनि बादैबो जाय मानसिया बर' आन्दलन थांदों सोरबा बहाबा थांदों गारिनिफ्राय नाख्लायजादों सोरबा बर'नि थाखाय नों बर' जोंनि मानसिखौ ओरै खालामदों सोरबा बाहेरायाव बुथारजादों सोरबा अनेक माबा हेरेसमेन्ट होनानै बुथारजादों पुलिसनि गावथारदों नाथाय बे जोंनि पार्टि नङा बे जोंनि केडार नङा नैबायदि नारगारलायनानै जोंनि मानसिया बे 5,000 जनल' होनदों नाथाय बे नङा 15,000नि बारा जोंनि बर' मानसिफ्रा थैदों दा बे एसे थैनायनि बिनिमयाव जों दा बेखौ मोन्दोंमोन बे 6 शिड्युल जोङो बड'लेण्डखौ मोन्दोंमोन नाथाय दिनै जोंनिफ्राय देरहालांनाय सासे एमपियानो जोंनि एगेन्सि बुंबाय आरो दिनै दरं उदालगुरि जायामोन दरं उदालगुरि जानायाव जोंनि मानसिया जोंनि लिडारफ्रा सापर्ट खालामनायसो दरं उदालगुरि जादों मानो होनबा 6 शिड्युलाव उदालगुरि हिसाबैनो जोंहा एक्सट्रा मोनसे सासे एमपि मोननायनि दंमोन नाथाय बेखौ रावबो प्रटेस्ट खालामहैयाखै दिनै जोङो बे एमएलए सेगमेन्टआवबो 15था खालामबाय होनदों बे 6 शिड्युल एरियानि बिथोरावनो खालामनाय बै 15था खालामनायाव दिनै बर' ट्राइबेलफ्रासो मानो 6थाल' जाखो नन ट्राइबेल जेनेरेलासो माने 9था जाखो
बे जानो मोनामोन बेवहाय गासिबो जाजोबनांगौ हय जोंना कनस्टिटिउसनेल एमेन्डेड जानानै बे एमेन्डेड जानायाव 75:25 25 बा 15थायाव बिसोरो साब्रै मोनो साब्रैबो मोनबामोन एसे खम जायो थेवबो जों साब्रै होबाय साब्रै होनबा बिसोरनिफ्रायबो रिप्रेजेन्टेटिभ ओंखारबायमोन जे साब्रैयाव एमएलए साब्रैयाव क'क्राझार बाक्सा उदालगुरि चिरां बे मोनब्रैनि साब्रै बिसोर रिप्रेजेन्टेटिभ मोनो बे जादों कनस्टिटिउसनेल रुल बे रुल बा बे 6 शेड्युलनि जोंनि एग्रिमेन्टजों जानाय नाथाय बेवहायबो दिपेन बर' सारा बिथाङा बुंदों जे बै समाव जोंनाव माने बे एसेमब्लि 15थानि भितराव जोङो 8था 9था मोनबानो जागोन मा बे लजिकजों 8था 9था मोनसे रुल थायो गभर्नमेन्ट सालायाव मोनसे रुल कनस्टिटिउसन थायो बे कनस्टिटिउसन बे जों एग्रिमेन्टनि गेजेरजों बा जों 6 शेड्युल एमेन्डमेन्टजों 15थायावसो मोनब्रै मोनगोन जोंना 11था मोनो बेखौ नाय आरो बेखौ माब्रै जादों माब्रै जानांगौ बिनि सायाव सरसा खालामग्रोनांगोनसो खोथाफोरखौ बुंनांगौ जोंनि सासे दैदेनगिरिया जानला मोनला बुंनायावनो नैबे दिलीप सैखियान बादि बा सोरबा गुबुन हारिया जोंखौ नाख्रेबनो बा जोंनि उइकनेसखौ बा जों जे खमजरि बा जों जे रोङा बेखौ मिथिनानै बे सुबिदाखौ लागासिनो दं दा बेनिखायनो जों सांग्रां जानाया मोजां आं बेखौल' बुङो जों सांग्रां जानांगौ साफ्रोम नागरिकआ सांग्रां जानांगौ आरो साफ्रोम जोंनि इन्टेलेक्सुयेलफोर गोरोंफ्रा जाहाथे बयबो जाथिनि थाखाय खोथा बुङो आं बेखिनिखौ बुङो